खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गुबुन मोनसे भिडियोआव गोसो गोथारै बराय हरबाय। लोगोफोर आं दा खामानि मावनो थांनो नायदों, ओमफ्राय मावनो हायो ना हाया नायनोसै। बोथोराबो नै गाज्रि नालाय खामानियालाय बेबायदि नङामोन, ओमफ्राय थांना नायनोसै माबायदि जायो। मावनो हायो ना हायाथाय, अखा फैब्लालाय मावनाय जानाय नंला। होमब्ला नायलांबाय थादो दिनैनि बे आंनि भिडियोखौ। जोंनिया दिनै खामानिया माइ सोनायसो लोगोफोर। लेथ्रा फेथेर बिथिं दङ टिभि बिसना। खालिखौबो लांगोन दा माइ साफा खालामनायाव एन्जरबो मोनदों जोंना। एन्जर बहुत दङ, खैथा 2 3 4 5 6 7 8 9 10 11टा हमबाय जों। फार्स्टआवनो माने माइखौ जोङो रोगाग्रोबाय, बिनि उनाव न'नि सोरगिदिं धुला बेमाजों सोंनाय नै साजाखौबो जों साफा खालामदों। साजा सायाव धुला गोलैसोना दंमोन आरोना, बेखौनो साफा खालामबाय। आरो बे रुमा 15 बाय 12 फुट, माने बे न'खौ जों गासैखौबो क्लिन साफा खालामबाय। आरो बेहाय खामानि दंबावोसो, नै पुटिन फोननांगोन, बेनि उनाव दरजा खिरखियावबो प्राइमार बेबायदि कालार आरो दंबावो खामानि। माखो लोगोफोरनिया दिनै जों बानायनाय न'आ बेनो। बैथिं बन दोनगोन, ओमफ्राय दहाय जि जोङो माइ रोगादोंमोन ना, बेहाय दोनफैबायनिया न' बानायनानै। बेथिं क्लेम होबाय मोनब्रै माइ बस्थाया दहायना बेनो। ओमफ्राय नैयाव थालिर दङ, थालिर। ओमफ्राय नैफोर बनखौ जों दाहाय माने बेहाय दोननाय जागोन आरो ना लोगोफोर। नै बेहाय दोनगोन, थिंसालिया इदि खाब्रबबाय। नैफोर गासै बनखौबो माने गुसुं गुसुं दानस'नानै बेहाय दोननाय जागोन। नायलांबाय थादो होमबा गासैबो।